Hello, mari teki sensor joto baitong khakla joto no kamno tonggonai kaisa kaham kok tai matro 5 घन्टा सिनांगो 5 घन्टा 4 घन्टा वाच टाइम फुलंगने बागै अबनो ननो साया तंगमया नकबाय बाक्सानो लामानो हिमोहंकिबा अबो ननो साथाय कक हंके साइनो रखा ननि बुखा बिसिंनि कायसा मुसुं माने दंना जोंबो भिडिअ अपलोड करक खानानै हनै हिंके माहाय वाचंगो तखांके मारते के सिंसं नरक चैनल त खलकजा खायफनो भिडिअ रक अपलोड खायमानो हिंके बुफुर खायनाय वानसकदि हिंके खायना दे खाया अबनबो वानसकदि गे वानसंनानै जरा गोबां मा तंखो ताइ कम से कम 2 मास नभेम्बर डिसेम्बर अजरानो वानसकसिदि के बसर कताल ने सिबे चैनल सनामै नरक भिडिअ अपलोड खायना के अपलोड बो खायसिदि इनके अपना जों माहायकेना जों लगे हिमलायानो बाल बाक्सा के गोबां के जों भिडिअ गाहाम के सामलायै जों YouTube कम्युनिटी ने जों ताइबना थाथाव के जों सामलायानो ननो बखाबाय लामसगो जराबाय गथगै कभार तंखांके आंनो फार्स्ट सब्सक्राइबर नंगानो आलेंगो हनके बेलाय बेलायनो लामसगो खाजाने माते किसिं सबनो बरगनो तानासिदि तामुसुदि नोंबो सामंनो जायतगै नायदि Entah apa sih? Entah. Pagi lang tu apa hari? Apa? Thank you guys for watching this video. Recently we are hitting 1000 subscribers. Thank you a lot guys for your love and support.